बे गोसोबादि हायनानै जानो हागोन। बेयाव राननाय गैला। माने जों दोखौनो गथायनानै होगोन, जायहा माने मेजेम जायो ना मोदोम जायो जानो हागोन। ओमफ्राय दाउखौ जों बिदिनो गथायनानै होनाय जागोन आरो। खुलुमदों बयबो, माने गासिबो लासैनो फैबा बहुद मोजां आरो। ओमफ्राय जारिमिनखौ नायदो, बहुद मोजां। आচ্ছা, जुबलियाथ' सफैगासिनो दंथारो नै। बे डेक'रेसनफोराव बोरै बोरै मावखो नोंसोरलाय? दा नोंथांमोनहा नायनो हागोन, ओरैबायदि समायना रमायना बानायनो नागिरदों आरो जों बानायबायबो आरो जागासिनो दङ बुस्थुआ। औ। दा आरो बेसेबांसो खिनि दंबावो? दा माने 99% जाबाय, 1%ल' बाखि दंसै आरोखि। 1%आ माने गाबोन जाजोबसिगोन। 1%आ मा बाखि बियो? 1% माने थुम्बु सोंनाय। थुम्बु सोंनाय दं। थुम्बु सोंनाय। आदसा, होमबाथ' देग्लायनि जुबलिया बिराद रंगिना संगिना। आरो बेबादि जिबनाव जुबुलिखौ मानसिफ्रा नागिरबाबो मोना। आरो बेबादि जुबुलि होननानै नागिरबाबो मोनैनि थाखाय गोबां मानसिया थैलाङो, बेनिफ्राय माने उन्दुलाङो। खिन्थु इसोरा जायफोरखौ माने लाखिदों, बिसोरो माने जुबुलिखौ बिराद रंजा बाजा माने फालिनो मोनो, नुयो, रंजानाय मोनो। खिन्थु बे जुबुलिजोंनो लोगोसे बहुद खोथा थायो। मा नों दा बे जुबलियाव सोर सोरखौ दा फैजानो लुबैयो? आङो माने गुतै जोंनि सभानि मानसिफोरखौ फैजानो लुबैयो। बेनिफ्राय आङो दोंसे मेथाइजों बरायनाय जागोन। दा बर्थमान आंनि आखायाव गिटार गैया, नङाबा गिटार मोनसे दामनानै आङो बरायनो गोसो जादोंमोन। थेवब्लाबो आङो मालाबा माने दामनानै बरायफिननाय जागोन। बेनिखायनो फैदो, नायनि लोगोफोर फै, जों मा रोखोम बानायदों सिङाव फै। थदो होमबाथ'। बे जाबाय जोंनि माबा मा होनो आंखौ। ओरै। नैबेथ' बे जोङो माने जिरायसालि न' बानायदों। अके, गार्डेन आरो ना बियो? गार्डेन, ओमफ्राय बै गथ'फोर गेलेग्रा, ओमफ्राय बै हैलां, ओमफ्राय बै जुफु दुलग्रा, ओमफ्राय बेबायदिनो ओरैजाय नै बेहाय माने 25 बोसोरिया माबा जोङो मा होनो 25 लिरदों। ओमफ्राय नैबाव जोङो माने हाइवे लामा बानायदों। बेनिफ्राय जोङो 25 बोसोर माबा बानायदों। ओमफ्राय ओरैबायदि माने समायना रमायना आरो माने खुनु दिनाव माने बिदि जाफेराखै। एबार जोङो माने देखायदों आरो बयबो जेन' माने एबारथ' माने मा होनो जेन'बा माने 50 बोसोरनि फैगासिनो दं, बेबायदिनो माने 75 बोसोरनि फैगासिनो दं। मा डेटखौ खोन्थाहरदो थाब थाब, अमा बेदर जानायनि बोथोरसो नालाय। अमा बेदर जानायनि बोथोरा जाहैबाय माने फेब्रुवारिनि 28 थारिख मोनाबिलिनिफ्राय बेसेबां हायो गोसोबादि हायनानै जानो हागोन। बेयाव राननाय गैला। माने जों दोखौनो गथायनानै होगोन, जायहा माने मेजेम जायो ना मोदोम जायो जानो हागोन। ओमफ्राय दाउखौबो जों बिदिनो गथायनानै होनाय जागोन। बाब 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 बाब, दे दे दे, होमबा नोङो लेंहरबाय थादो आलासिफोरखौ थाब थाबनो। अके, आं आं लोगो हमगोन होनना बुं आलासिफोरखौ। लिंहरदों आरो दिनैबो लिंहरदों आरो। अके, दे दे। ओमफ्राय दा आङो खामानि दामानियाव माने नांथाबगासिनो दङ। बर्थमान आङो बे जुबलिनिनो दा चिफ एडिटर हिसाबै आङो नोंथांमोनखौ खुलुमदों। बयबो माने गाज्रि मोनालासिनो फैबा बहुद मोजां आरो। ओमफ्राय जारिमिनखौ नायदो। गोजोन्थों, बाय बाय।